MATAI chapter 8 verse 1 जेब्ला जिसुआ हाजोनिफ्राय ओंखारबोयो अब्ला गेदेर दाफाफ्रा बिनि उन उन फैफादों। verse 2 बे समाव सासे खुरिया रग गोनां मानसि बिनियाव फैनानै बिखौ खुलुमनानै होनदों, "ओ फोरबु, नोङो गोसो जाब्ला नोङो आंखौ मोजां खालामनो हागौ।" verse 3 आरो जिसुआ आखाइ फोलावनानै बिखौ दांनानै होनदों, "आंहा इस्सा दं, नोङो मोजां जा।" आरो थाबनो बिनि खुरिया रगआ हामदों। verse 4 आरो जिसुआ बिखौ होनदों, "थांदो, नोङो बेखौ रावनोबो दाखोन्था, नाथाय थांनानै दौरिनो गावखौ दिन्थिहै आरो बिसोरनो साखिनि लागै मसेजों थोनखा जानाय बायदि बावनांगौखौ बावहै।" verse 5 जेब्ला जिसुआ काफारनाहुमाव हाबो अब्ला सासे सान्थ्रिया बिनियाव थांनानै बिखौ खावलायनानै होनदों। verse 6 "ओ फोरबु, आंनि लेङा ससे गोथै बियारजों इनायनो साजानानै न'आव उन्दुसोनानै दं।" verse 7 जिसुआ बिखौ होनबाय, "आं थांनानै बिखौ सोखाहैगोन।" verse 8 अब्ला सान्थ्रिया बुंफिनबाय, "ओ फोरबु, नों आंनि उखुम सिङाव हाबगोन ना आंहा समाया, नाथाय बाथ्राजोंल' बुं, अब्लानो आंनि बे लेङा हामगोन।" verse 9 मानोना आंबो बोलोनि सिङाव दोनजानाय मानसि, आंनि सिङाव दावहा नांग्राफोर आंहा दं, आरो आङो सासेखौ बुंब्ला थां अब्ला बियो थाङो, आरो गुबुनखौ बुंब्ला फै अब्ला बियो फैयो, आरो आंनि लेंखौ होनब्ला बिखौ खालाम अब्ला बियो खालामो। verse 10 जिसुआ बिखौ खोनाब्ला बियो सोमोनांनानै उन उन थांफानायफोरखौ होनदों, "नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, इजराइलनि गेजेराव आं रावनियावबो एसे गेदेर बिसासखौ मोनाखै।" verse 11 आरो आङो नोंसोरखौ होनो, गोबां सानजा आरो सोनाबनिफ्राय फैनानै आब्राहाम, इसाक आरो जाकबजों सोरगोनि रायजोआव उन्दुग्लेमफागोन। verse 12 नाथाय रायजोनि फिसाफ्रा बाहेरानि खोमसियाव गाराम जागोन, बेयावनो गाबनाय आरो हाथाइ उरख्लेनाय जागोन। verse 13 आरो जिसुआ सान्थ्रिखौ होनबाय, "थांदो, नोंनि फोथायनाय बायदि नोंहा जाथों।" आरो बे मुगायावनो बिनि लेङा गोख्रों जादों। verse 14 जिसुआ पिटरनि न'आव सहैनानै बिनि बिखुनजोखौ लोमजानायजों उन्दुसोनाय नुहैदों। verse 15 नाथाय बिनि आखाइखौ बियो जेब्ला दाङो अब्ला लोमजानाया बिखौ नागारदों, आरो बियो सिखांनानै बिखौ दाव दाव खालामदों। verse 16 मोनाबिलि जाब्ला बिसोरो भुत हमजानाय गोबां मानसिफोरखौ बिनियाव लांदों, आरो जिसुआ बाद'आ जिउफोरखौ बाथ्राजोंनो फोहोमदों आरो जग्राफोरखौ सोखादों। verse 17 जेसाया नाबिजों होनजानाय बे बाथ्राया जाफुंनाय बायदि बियो बेफोरखौ मावदों, बियो जोंनि बोलो गैयैफोरखौ लाबाय आरो जोंनि बियारफोरखौ बानबाय। verse 18 जिसुआ गावनि सोरगिदिं थानाय दाफाखौ नुनानै गावनि चेलाफोरखौ सागोर बारै थांनो थिनबाय। verse 19 बे समाव सासे गोथार लिरनाय गोरों बिनियाव थांनानै बिखौ होनदों, "ओ गुरु, नों थांनायावनो आङो नोंनि उन उन थांफागोन।" verse 20 अब्ला जिसुआ बिखौ होनदों, "खाकसियालफोरहा गुदुंफोर दं आरो नख्रांनि दावसिनफोरहा बासाफोर दं, नाथाय मानसिनि फिसा हौवाहा खर' दोननो जायगा गैया।" verse 21 चेलाफोरनि गुबुन सासेया बिखौ होनबाय, "ओ फोरबु, आंनि आफाखौ फबहैनो आंखौ थांनो हगारग्रो।" verse 22 नाथाय जिसुआ बिखौ होनबाय, "आंनि उन उन फै, गोथैफोरखौ गाव गावनि गोथैफोरखौ फबनो हो।" verse 23 जेब्ला जिसुआ
नावाव गाखोयो अब्ला बिनि चेलाफ्रा बिनि उन थांफादों। Verse 24 बे समाव थाबनो सागोराव एसेग्राब बारहुंखा बारदों नावा दैनि दोहौफोरजों साग्लोबजादों। नाथाय जिसुआ उन्दुदोंमोन। Verse 25 आरो चेलाफ्रा बिनियाव थांनानै बिखौ फोजाखांनानै होनदों, अ फोरबु, बोखांदो, जोङो गोदोनोसै। Verse 26 जिसुआ बिसोरखौ होनफैदों, अ एसेल' फोथायग्राफोर, नोंसोरो मानो गिख्रङो? बियो सिखांनानै बारफोर आरो सागोरखौ सिगिदों आरो गेदेर स्रिं स्र' जादों। Verse 27 बे घटनाखौ नुनानै मानसिफ्रा सोमो नांनानै होनदों, मा बादि मानसि जाखो बेलाय? बारफ्राबो सागोराबो बिखौ मानियो। Verse 28 जेब्ला जिसुआ सागोर बारै गादाराफोरनि हादराव सहैयो, अब्ला बियो भुतजों हमजानाय सानै हाखरनिफ्राय ओंखारबोनाय बिखौ लोगो मोनफैदों। बिसोरो एसेग्राब हारुनमोन, रावबो बे लामाजों बारस'लांनो हायामोन। Verse 29 आरो बिसोरो हरज्रिनानै होनदों, अ इसोरनि फिसा हौवा, नोंजों जोंजों मा? नोङो बोथोर जायासायावनो जोंखौ साजायहोनो फैबाय। Verse 30 बिसोरनिफ्राय एसे गोजानाव गोबां अमाफोरनि फालो उजादोंमोन। Verse 31 अब्ला भुतफ्रा बिनियाव खावलायनानै होनदों, जोंखौ होखारब्ला बै अमा फालोआव जोंखौ थोनहरदो। Verse 32 जिसुआ बिसोरखौ होनदों, ओंखारलां। आरो बिसोरो ओंखारलांनानै अमाफोरनियाव हाबहैदों आरो अमा फालोआ हाब्रांनिफ्राय सागोराव खुंफिन लांनानै दैयाव थैदों। Verse 33 नाथाय अमा गुमग्राफ्रा नोगोराव खारलांनानै बेफोर घटनाखौ आरो भुत हमजानाय मानसिफोरनि बिसय खोन्थाबायदों। Verse 34 उनाव नोगोरनि मानसिफ्रा जिसुजों नुजानो ओंखारलांदों आरो नुहैनानै जिसुखौ गावसोरनि रायजोनिफ्राय ओंखारलांनो खावलायदों। बेयावनो माथाइनि चैप्टार 8 जोब्बाय।